जोङो 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय जे बड'लेण्ड मुभमेन्ट खालामदोंमोन सोमावसारदोंमोन बड'लेण्ड मोननायनि थाखाय जोंनि बे ओनसोलाव 47 सुबुङा जिउ गोमानो गोनां जादोंमोन ओमफ्राय गोबां जोंहा न' बां सावजानाय जोंनि माने खिगिरियाव थाहैनांनाय माखासे जारिमिन बे ओनसोलनिफ्राय दं आरो बेखौ साफ्रोमबो सुबुङा मिथिगौ जायफ्रानोखि बड'लेण्ड मुभमेन्ट खालामबोदों गतिके बे हिसाबै बेखौ जोङो 47 बे जिथु जोंनि मुंख्लं जाबाय बिथांमोननि मुंखौ जाहाथे जोङो गोजोरै लाखिनो हायो गोसोखांबाय थानो हायो बिनि थाखायनो बे मुंख्लं खाम्फाखौ जोङो बानायनाय जादों दा बिनि मुंखौ जोङो मुंख्लं गार्डेन जों मुं दोननाय जादों ओंखायनो बेयाव जाहाथे मानसिफ्रा सानफ्रोमबो फैनानै गोसोखांनो हायो आरो लोगोसे गथ' गथायफोरनि थाखाय जों मोनसे उद्यान खालामदों बेयाव जाहाथे गेलेनायनि माखासे थागोन गथ' गथायफोरनि थाखाय दा बेयाव जोंनि शारिरिक मानसिक जाहाथे गोसोफोरखौ जोङो थिग खालामनो हायो जोंनि देहाखौ मोजां खालामनो हायो बेनि थाखाय जोङो बे गार्डेन हिसाबै खालामदों जों खोनानो मोनदों दिनै जिखिनि माने ब्रिटिशनि मुंख्लं जालांबाय बिथांमोननि माने जिखिनि अनसुंथाइ होदोंमोन दासिमबो बिथांमोना मोननायखाय मानि दा गासिबो मोनजोबनो हायाखै बेखौ जोङो पर्यायक्रमै होलांबाय थादों थांनाय बारावबो बे जोंनि ओनसोलनिफ्रायबो जोंनि गथै जिल्ला माने जिल्लायावनो 60 जनल' आउट अफ माने 280 200 माने 80 जोंनि जिल्लायाव मुंख्लं दङ बेनि गेजेराव जोङो 60नो होग्रोबाय दा बिनि उनाव नेक्स्ट फेज आरो फैबावगासिनो दङ जों माखासेनो होनो हानाय जागोन ओरै खेबसेयावनो जोङो फैसा फैजोबनाय मोनब्ला जोङो होजोबगौमोन नाथाय फैसाया जोंहा माने बोसोराव खेबसे फैनायनि थाखाय जोङो गासैखौबो होजोबनो हायाखै दा बेनि थाखाय जोंहा गभर्नमेन्ट दङ गभर्नमेन्टआ होलांबाय थागोन सार दुलाराय बर' फरायसाफोरनि बारग' आफादगिरि बिथाङा इउपिपिएलआव हाबबाय नोंथांमोननि थाखाय फैबाय थानाय समावफोर चेलेन्ज जागोन नामा जेबो चेलेन्ज गैया खारन मानोना बिथाङा जोंजों दिनै मोनबाय इलेक्सनाव जोंजों माने दावहा नांबाय बे दावहायाव एमएलएनि थाखाय बिथांमोना जुजिदोंमोन हायाखै थांनाय बाराव बिटिसिनि इलेक्सनाव जुजिदोंमोन बेयाव हायाखै आरो 2010 सनावबो बिथांमोना माने जुजिदोंमोन बेयावबो हायाखै 2011आव एमएलए इलेक्सन जादोंमोन बेयावबो जुजिदोंमोन बेयावबो बिथांमोना हायाखै गतिके दा जास्ट आबसुनि आफादगिरिनिफ्राय माने बिथाङा माने खोनाना पलिटिकेल माने पार्टियाव हाबदों बेनो माने बिदि खोथा नङा खारन बिथांमोना फरायसानि बाथ्रा बुंबोदों फरायसानि जौगानायनि माने बिथांमोना खुनु खामानि मावबोआखै जों मिथिगौ जास्ट फरायसाफोरखौ राजखान्थि भाबै बिथांमोना एखेबारे एकथुनानै जोंनि समाजाव जेसेबांखिनि मेलेमजिबि फरायसा ओंखारनांगौमोन बिनिफ्राय बादासो होदों जों बेखौ दाथि जों बुंनो हायो ओंखायनो बे 10 बोसोर माने 15 बोसोरनि गेजेराव जेरैबायदि मोजां फरायसा ओंखारनांगौमोन बिदि ओंखारनो हायाखै जोंनि समाजनिफ्राय बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दा ओंखायनो जों माने बुङो फरायसा आफादा फैबाय थानाय जेनेरेसना जाहाथे जोंनि सोलोंथाइनि बागै जों जाहाथे मोजाङै लांनो हायो जों मानो होनदों बिथांमोना सोमावसारनायनि मुङाव दिनै बिथांमोना बुङाखै बिटिआरआ भारत संबिजितनि बबे आर्टिकेलाव गोग्लैयो बिथांमोना रायजो राजाफोरनो बुंथों जुदि बिथांमोना बुङो भारत संबिजितनि 6थि सिडुलावनो गोग्लैदों होननानै जुदि बुङोब्ला बेखौ 2003 सनावनो मानगोनां हाग्रामा महिलारिया माने भारत संबिजितनि 6थि सिडुलाव बेखौ सिगनेचार खालामनानै फैदों बिथाङा सुक्ति खालामनानै फैदों गतिके बे गथै बाथ्राफोरखौ मिथिगौ गतिके बे 15ता बोसोरनि गेजेराव जेरैबायदि मोजां फरायसा ओंखारनांगौमोन बिदि ओंखाराखै जों बेखौ दाथि जों बुंनो हायो मानो एकदम पलिटिकेलावसो बांसिन नोजोर माने बोहोदों जोंनि फरायसाफोरखौ मोजां फरायसाफोरखौ ओंखायनो जोंहा कुवालिटिनि फारसे जोंहा खम जादों जों बे बाथ्राखौ जों बुंनो हायो सार मैया चिराङाव जानाय जि माने गेवलां बिथाङा बुंदों जे थांनाय 15 बोसोराव 17 बोसोराव जेबो डेभेलपमेन्ट खामानि जायाखै होननानै मा खामानि जायाखै बड'लेण्ड इउनिभार्सिटि जादों आबसुआ बरायाखै जों बेखौ मिथिगौ CIT जादों बेखौ आबसुआ बरायाखै जों बेखौ मिथिगौ फरायसा आफादा माने फरायसाफोरनि थाखाय इउनिभार्सिटि फैदों बेखौ बराया बे मा संगठन जानो हागौ बोरै जानो हागौ बियो दै CIT फैदों CITखौ बरायाखै माने बिबि इन्जिनियारिं कलेज फैदों बिबि इन्जिनियारिं कलेजखौ बिथांमोना बरायाखै बोरै जानो हायो बे गतिके सासे मोजां जुदि मानसिब्ला मोजां माने खालामनाय मानसिब्ला सोरबाया मोजां मावदों बेखौ मोजां होननानै बुंनांगौ बाख्नायनांगौ गतिके ओंखायनो जों होनदों दिनै बे 15ता बोसोरनि गेजेराव बड'लेण्डआव बड'लेण्ड इउनिभार्सिटि CITआ दिनै डिम्ड इउनिभार्सिटि जादों दिनै नार्सिं कलेज बानायगासिनो दं दिनै मेडिकेल कलेज बानायगासिनो दं जोंनि उदालगुरियाव इन्जिनियारिं कलेज जों बानायगासिनो दं बेफोर जोङो फरायसाफोरनि थाखाय माने बानायनाय जायाखै जानो बेथ' फरायसाफोरनि थाखायनो दा ओंखायनो जोङो 2005 सनाव जिथु दायित्व मोनबाय जेनेरेल इलेक्सननि गेजेरजों पाब्लिकनि जिथु राय मोननानै जों दैदेनदों बे समाव जोङो खुनु दिन जोङो माने फरायसाफोरनि जोङो सिन्थाखौ जोङो बाद होआखै जोङो ओंखायनो शिक्षाखौ बारायनोसो जों नाजागासिनो दं 2005 सनाव अनलि 48% दा फैयै 67% जाफैबाय
बेखायनो जों 80% खालामनायनि थाखाय जोङो माने खामानि मावगोन 100% खालामनायनि थाखाय जोङो खामानि मावगोन सार रंजन बिथांखौ फिन खेबसेयाव जेलाव लांनाय जायो जोबोर जोङो खावलायदों दै भारत सरकारखौ जोङो खावलायदों जिहेतु बिटिआर सुक्ति जाबाय बे सुक्तिनि उनाव बिथाङाबो जिहेतु मोनसे नर्मेल माने जिबनाव फैनानै बे हालामखौ दैदेननायाव बिथाङाबो बाहागो लाथों बेनिखायनो आसाम सरकार भारत सरकार जों खावलायदों बिथांखौ माने रिलिज होनानै जाहाथे माने जोंनि दैदेननायाव समाजखौ दैदेननायाव रायजो राजानि खामानि मावनायाव बिथाङाबो बाहागो लाथों बेखौ जों आसा खालामो